Hello लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय Guys, I'm going to दिनै जोंनि दाखालि आं अर्डार खालामनाय मबाइला दिनै सफैनो गोनां ओमफ्राय जोङो दिनै पेमेन्टबो मोनदोंमोन इउट्युबनि पेमेन्टखौबो मोनदों ओमफ्राय आं थारमाने बुंनानै नै गोबां मानसिफ्रानो माने दाखालिबो बुंदों मा बुंदों आं बेखौ बुंथ'ला जेखि जादोला नोंथांमोना बुंनायसै दा जों माने बेफोरबायदि इउट्युबनि इनकाम माबा माबि बायदिसिना मोननायफोरखौ दा माबा मोनसे खामानि मोजाङाव बाहायजागोन नामा जेनेबा इनभेस्ट खालामना दोनजागोन नामा आङो जेनेबा आङो बे फैसाखौ बाहायना दोननानै बेनिफ्रायनो इनकाम जाबाय थानाय बायदि आङो जिरायना थानानै आंथ' बे माने खामानिखौथ' मावनो हानाय नङा माने आङो खामानि एक्सट्रा दुसरा खामानि मावगोन जेनेबा आं भिडिअ बानायनाय मानाय ओमफ्राय बे जाहैबा आंनि इनकामफोरखौ आङो दुसरायाव बाहायनानै फैसा फैबाय थानाय बायदि खामानि माबा मोनसे दंबाथाय नोंथांमोना खोन्थाना हरलाय ना ना जोङो माने आइडियाथ' गोबां साननानै दङ खिन्थु मा बबे मोनसे आइडियाखौ बाहायनो बेखौ सानना दं आरोना नोंथांमोना माबा मोनसे जुदि मोजां आइडिया दङबाथाय नङाबा इउट्युबनि पेमेन्टफोरा ओरैनो जिरायना थायो समायाव ओरैनो बेलेगाव बाहायजायो नोंलाय बेसेबां जानो होनो थाइसे थाइनै जागोन आरो ओमफ्राय आं बुंनानै बेखौनो आरोना माबा मोनसे आइडिया दंबाथाय जाहाथे आंबो इउट्युबाव भिडिअ बानायबाय थानो हायो लोगोसे बे खामानियाव आं नांफादेरनो नाङा बेफोरबायदि आरो मानोना नोङो इउट्युबाव नांनानै आरो दस्रा खामानियावबो नांथाबनांगौबाथाय माने आंनो मोननैबो जानाय नङा बेनिखायनो बेयाव आङो भिडिअ बानायबाय थागोन ओमफ्राय फैसाखौ दस्रा इनभेस्ट खालामनानै माबा मोनसे खालामनो हानाय बायदि आरो माने माबा फैसाया ओरैनो उल्टां फाल्टां जालांजोबो ना स' आइडिया दंबाथाय माबा मोनसे मोजाङै बुंनानै होना जोंनो ना जेनेबा दस्रायाव जों फैसाखौ बाहायना दोननो हायो माबा मोनसे मोजां खामानि फैबाय थानाय लामायाव बिदि आरो नङाबा नोङो इउट्युब पेमेन्टखौ मोनगोन जमायना दोनगोन बाहायनाय जागोन बिदि माने फिउचारनि थाखाय जेबो खालामनो हानाय नङा जों फिउचारनि खोथाखौ साननानै बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो माबा मोनसे आइडिया दंबाथाय गोबां मानसिफ्रानो आइडिया दंना गोबां जोंबोथ' जोंनाबो दङ खिन्थु जोंना माने जोंबो सानना दोनदों थेवब्लाबो सोरनिफ्रायबा मोजां एडभाइस मोनबाथाय बे खोथाखौ लागोन जोङो मानोना इजि जाहैगोन जोंनि थाखायबो जेखि जादोला दिनै जोंनि मबाइल फैनांगौ दा लायगोन आं दसे थानानै दिनै फैनो गोनांथार हाय सान ओंखारलायबानो 5 टाइम सिखारदोंमोन आङो खिन्थु 5 टाइम सिखारना मा जादों मिथिबायना 5 टाइमनिफ्राय मैया भिडिअ होदोंमोन ना बेनि कमेन्टखौ रिप्लाइ खालामगासिनो दंमोन आं मैयाथ' उन्दुलांबाय रिप्लाइ खालामनो हायाखै दा खालामगासिनो दंमोन दा थांलायदोंसै खामानियाव माइरं जाबोगासिनो माइरं गैलानो मैयानो होन्दोंमोन सहैदोनसै दिनै थांथारदोनसै दा आङो फार्स्ट बेनिखायनो मिलाव थांनानै सोंग्रोनांगोन सौगोन ना सौआ फुङावनो 5 टाइम सिखारदोंमोन दा 6टा जालांबाय नोंसोरनि कमेन्टखौनो रिप्लाइ खालामनो मैया दस्रा साइडआव थांदोंमोन दिनै दस्रा साइडआव फैलायबाय टाइमानो गैयाना सोरबा आमुल दे दादा आमुल आरो हयसे बैयावनो माइ सुनो फैनांगौ दा मायो ट्रेन मायो मा लादों नों बेखौ सिन्था मा मैगं सिनायाखै माथो जोगोनार बिजौ खबाइमा दासो इलेजिया पाम्पा लाना फैदों पाम्प गैथारामोन थेलाया बे पाम्प गैया पाम्प होनांगौ दा ना बोरै मोनदो गरमाव जाबायलै सामबु जाया ना एसां बुरजाखौनो गरमाव सुनो हायो नामा आं थांनो बाबायसो माइब्राया मोननै मोनसे आरो बै सिङाव मोनसे फार्स्ट उनावहाय बेखौ सौग्रोनानै ला बिदि माखौ एसे बायो गरमथार मानो गरम जानो मानसिया गरमाव ओंखाम जाया नामा मोननैल' आं गोसो गरमाव माइ सौनो मानसि नागिरफैदोंमोन माइ सौनो दा मोनबाय र' माबा सासेया थांनो नागिरदों नों थांफिनदो न' बेखौ लानानै दालि दंना गैया न'यैनो दंलाय माथो बिलाय होमबाबो दालि दंना गैया खानानै मानो होआ मानो खानानै जानो थांद' जोबजोब्बाय बेनिफ्राय जेबो खामानि मावनो मोनदिया सासेया मा मावदोंलाय नोङो दहायनिफ्राय गुन्दै रुनायखौ नुवाखै
थ' गायनो फैदों थ' लांदोंसै सिनजोबदै गासैखौबो सिनजोबनांगोन जानाय ना जानाय गरमाव मानसिया गोलोमगासिनो बेखौ सिनजोबाबाथाय नोंनो ओंखाम जाहोआ आं खोबनाबो आं नोंनो सिनजोबनांगोन नों सब जाबाय आंसो जाबाय बन नागिरनो आंसो ओंखाम ओंख्रि संना जाबाय थायो गोलोमजोबदों नुवाखै साफा So guys, जों दा लाइन थांनो ओंखारदों ओमफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै होनि माने दा पार्सेल दाखालिबावै बुंदोंमोन आङो आंनि मबाइला दिनै 28आव सफैनो गोनां होननानै खिन्थु दासिमबो आंनाव फन फैयाखै दे दा टाइमा जाबाय 2टा बेनिखायनो आं थांगोन दा लाइनाव दा पार्सेल बयनाव सोंहैगोन आंनि पार्सेल सफैदों सफैया माने कल खालामनो बावगारदोंसो ना आंनिखौ लाबोफैयाखै ओमफ्राय आङो ट्रेकिंआव मबाइलाव नायनायावथ' लाइनाव सफैबाय होननानै देखायगासिनो दिनै माने आङो रिसिभ खालामनो मोनगोन आरो मबाइलाव देखायनाय बायदिबाथाय ओमफ्राय रिसिभा दिनैनि दिनाव होदों बेनिफ्राय दासिमबो फन फैयाखै नालाय 2टा जाबाय ना दासो फैगोन नामाथाय खिन्थु 2टा जाबाय दाहालागैथ' कल फैनांगौ नालाय बेनिखायनो आं दा थांदोंसै पार्सेलखौ आं सोंना नायगोन आंनि पार्सेला सफैदोंना सफैया स' उपाय गैया दा नङाबाथ' आं बिराद एक्साइटेड जाना दं माला सफैगोन दा बुस्थुआथ' मबाइलाव देखायखाबाय आङो दा दिनैनो लानो गोनां पार्सेलखौ मबाइलनि हिसाबैबाथाय आरोना खिन्थु दासिमबो आंनाव फन फैयाखै नालाय बेनिखायनो आं थांनानै सोंहैनि ओमफ्राय मोनबाथाय मोनबाय मोनाबाथाय बिसोर मा बुङो नायदोंसै आङो दा आङो एसेबांखिनि फैनाय नङामोन माने फैसा होखाजोब्बायना आं मबाइलनि बेनिखायनो फैबाय आङो आरो माबा मोनसे गोदान बुस्थु माबाबाथाय अर्डार खालामबाथाय नेनाया बारा माबा जायोना बेनिखायनो फैथारबाय So guys, न'आव सफैबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो बुंनानै होनि मबाइलखौ मोनदिया दे माने बेयाव ट्रेकिंआवथ' देखायखादोंमोन खिन्थु दिनै सफैगोन होननानै दाबो शिपमेन्ट जायाखै होननानै बुंदों दा गाबोन नङाबा समफोरसो मोनगोन होननानै बुंदों जायबा माने एमाजननि पार्सेल लाबोग्राया आरो स' नायदोंसै माला फैयो दिनै मोनबाथाय मोजां जाबायमोन मानोना तारिखआबो दिनैनो होनखादोंमोन आगोलाव अर्डार खालामनाय समावनो आरो देखायनायाबो दिनैनो मोननो गोनांमोन दा मा खालामनो आरो फैयाखैबाथाय हा माबि बा मा अ फैनोसै मा सिजोबना मानो फैदों ना गुरदो ना मोनदोंनो बहाय मैथाखौ बोखारना देखायनो नायनि ना नै आया ना नै नाया नै आया मानि ना मोनखो ना गुरदो ना मादो मानि गुरदो ना गुरहैदों फुख्रियाव फुख्रियाव फैसाबो लादो नामा बेसेबां लादो ओइ गाबनो नागिरबाय थायो टाइम गैला दा 6टा जाबाय नामाथाय 6:02 पुरा पुरि 6:02 जाना दं टाइमा मा खालामनो आरो भिडिअखौ आं एन्डिं खालामदोंसै दसे थानानै माइब्रा जुमाय संनो नागिरदोंमोन एसे मानो दा माइ गायनायाव लोंनो माइब्रा संखायो माइब्रा सङाबा दा संबासो जाहैगोनलाय गोदैनो